चाइनिस मागुर दैखराव फिनाय लोगोफोर नाया दंना गैया रावबो नुवाखै स' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो ना मागुर नायोबा चाइनिस मागुर स' लोगोफोर नाया दंना गैया रावबो नुवाखै स' बिनिखायनो दैखौ सारगारजोबनानै नायनोसै आरोना लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो आंबोथ' नुवाखैना लोगोफोर नाया दंना गैया स' आंबो एसे हेल्प खालामफासै लोगोफोर आंबो दैखौ बोखोफानोसै लोगोफोर दैखरा बिराद गोबावनि आरो फुराना बिदिनो 30 बोसोरसो जाबाय आरो बे दैखरा लोगोफोर बिराद मैला खर' बिराद नोंथांमोना नुसिगोन नै दैखराव हगारदोंमोन फुराना दैखराव ना मागुर बेसे गिदिर नुसिगोन र' थाइलेण्ड मागुर होनो ना चाइनिस मागुर होनो नायदो नै नुसिगोन नायदो नै लोगोफोर बाल्थिं हायखांदोंमोन गलांफिनबाय नै ना बिगोमाया नै बिसिनिसो नायानो नै हेलौ नुलाय हेलौ नु दे ना बिगोमाया नै बेनो बिसिनिसो नायानो आजामनि हाय नुलाय दे हाय नुलाय दे जाम्बालै मोनबाय नै लोगोफोर मासिलुखा फासमोन नाय गिदिरखौरायो स' लोगोफोर दै गुदुङाव एसे होनानै बिरलाखौ खारहोनोसै स' लोगोफोर गोबावनि नालाय नाया एसे एकदबारे बिरला जोबो आरोना मोनामदों एसे मोनामबाबो जानोसै लोगोफोर नायलांबाय थादो गोदानायखौ
So नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक एन्ड शेयार खालामदो लोगोफोर। दा बेखिनियानो लोगोफोर चाइनिज मागुर हमनाय आरो गोदानाय भिडिअआ बेनो आरोना लोगोफोर। So मोजां मोनदोंबा शेयार खालामना होदो।